खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआर सरकारा चिरांनि थुक्राझार क्रफ्ट मेमोरियल हस्पिटालाव फ्री मेडिकल स्क्रिनिं केम्प बानजायदों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव फैगौ 5 एप्रिलाव फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम थुक्राझार क्रफ्ट मेमोरियल हस्पिटालाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बेसेन नाङाजासे सावस्रि नायबिजिरनाय जागोन। आरो बे मेडिकल स्क्रिनिं केम्पआव कैंसर, मेलेरिया, किडनी, टाइफॉइड, टीबी, चाइल्ड स्पेशलिस्ट, मेगन खोमा आरो हाथाइनि बेमारफोरखौ नायबिजिरनायजों लोगोसे गायनोकलजी एबा आइजोफोरनि देहायाव सोमजिनाय माखासे जेंनाफोरखौबो नायबिजिरगोन। रोंगौथि गोनां फाहामगिरिफोरनि बाहागो लानायजों बिटिआर सरकारा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बेसेन नाङै फाहामथाय होनो आखायाव लादों। बेनिखायनो जायफोरा सावस्रि नायबिजिरनो गोसो दं बिथांमोनहा थुक्राझार क्रफ्ट मेमोरियल हस्पिटालाव फैगौ 5 एप्रिल खालि मेडिकल स्क्रिनिं केम्पआव बाहागो लानो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।